मन्दपाव साजायनाया सुरु जाजेनबाय दासो। सोरनिबा हाबायाव नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन आदानाव ना आदा? गासिबो डेक'रेसन गासिबो मोनजोबगोन। कन्टेक्ट नाम्बार होनानै होगोन आं आदानि। लाइट बिबार गासिबो माबायदि नांगौ। लकेसना जाहैबाय कुसुगाव आवजारगुरि। स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होना होगोन आङो। सोरबा बिदि डेक'रेसन खालामनो नांगौबा कन्टेक्ट खालामनो हाबाय। हेल' एभ्रिवान, दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअ'खौ जोबजासे नायगोन होननानै। ओमफ्राय दा मोनाबिलि सम, ओमफ्राय उदां ब्रादारनि हाबानि डेक'रेसनफ्राथ' जाबायानो। ओमफ्राय एसे आद्रा जानानै दंबावो आरो बावनो जिरायगोन हिन्जाव गोदान हौवा गोदानाथ'। डेक'रेसनफोरखौ नायदो माबायदि साजायदों लाइटजों माजों। ओमफ्राय साजायगासिनो दंबावो, दाबो जोबा। फुरा मावगासिनो मावग्राफ्रा। गाबोनहाय रामफल बिलआवहाय हिन्जाव गोदानखौ लायगोन। हाबायाथ' मोनानि समाव जागोन। बेखौनो डेक'रेसनखौ एसे देखायनानै होनोसै आं लोगोफोर। नायबानो जाबाय माबायदि खालामदों। दासो समायदों बिबारजों माजों। नै गेट, लामा आरो बे साजायगासिनो। जोबा, दिनै हरसे मावनांगोन मावग्राफ्राथ'। दिनैनो फोजोबनांगोन, गाबोननो हाबा। नायबानो जाबाय माबायदि साजायदों। ओमफ्राय डाइनिं हलखौ एसे देखायना। डाइनिं हला माबायदि जादों नायबानो जाबाय। डाइनिं हलाथ' कमप्लिटआनो जाबाय। बै खथा मोनसेयाव मिरामिस जाग्रा आरो। बिराद मोजां बानायदों, समाय सोखादों। बानायगासिनो फुरा। साथा होबाय, बिबार होबाय गोजौआव। समायजेनबाय। माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर। समायदोंना समायाखै? मन्दपखौ एसे देखायनां। साजायबावनांगौ दं मन्दपआथ'। मेन गेटआ बेनो। समायदोंना समायाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माबायदि नुदों। साइडआव लाइट थाजोब्बाय ओरै। फुरा समायबाय। मोनबेसे बानायनो नङा, खयथा नांगौ बेखौ? लागावना हो, जरायगोन बेखौ। जरायाबाथ' उफाय गैया। जराया जयेन्टसो खालायगोन। उफाय नट। ओरै मोननै दोननो नै गाजोला बेयावहाय फारि फारि बावहाय नै दिफिना दो। बरिया नुबाय। दिफिना दो। फुरा बिबारा साजायबावनांगौ दं। जमा जाफुनानै दंथारो। फुरा होजोबगोन बिबार बागान खालामजोबगोन।
बेफ्राव बिबार होजोबबावगोन फुरा मावगासिनो जा बरिया नुदों केमेराया जोंना गाबोन समफोर हिन्जाव गोदान देलायहोनो मेकआप आर्टिस्ट सफैनानै दंखायो ओमफ्राय नायबानो जाबाय मेकआप आर्टिस्टखौ सोर फेमासखा Hello, खुलुमबाय दादानि इउटुब नामा? औ इउटुब मा नाम? D2 ब्लग D2 ब्लगावहाय बयखौबो बरायहरबाय ओमफ्राय जोंना आदाया बिदायाहाय गोबाव समनिफ्रायनो मास मोननैनि 2 मान्थसो जानायनिफ्रायनो आंखौहाय बुकिं खालामनानै दोनखादों ओमफ्राय आं दिनैहाय सौफैनो हाबाय दादानि हाबायावहाय आरो ओमफ्रायो गाबोन दादानि मोनाबिलि समावहाय 7:30 एबा 8:00 हाबा ओमफ्रायो अखानायै 4 थारिखआव रिसेपसन आरोना नोंथांमोना दादानि ब्लगनि गेजेरजोंनो बिदानि हाबाखौ नुगोन आरो आंनियावबो नुगोन आरो नोंथांमोना मिथि नार्जारि सोरबा सोरबा नुबाय जानो हागौ आरो थांनानै नायबानो जाबाय औ ओमफ्राय सोरनिबा हाबाफ्राव ओमफ्राय मानिबा नांगौबा मेकआप खालामजानो कन्टेक्ट खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौ खोन्थानानै होलाय आं दा बेबायदि खिथाथ'ला ओमफ्रायो नोंथांमोना नांगौ जायोबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम ओमफ्रायो मा होनो मेसेन्जाराव आंनियाव मेसेज खालाम आरो सोरनोबा नांगौ जायोबा हाबानि दरखार नांगौ जायोब्ला आरो नोंथांमोना बे दादानि गेजेरजों माबा दादानि मबाइलावनो नोंथांमोना ब्लगावहाय आंनि मेकआप खालामनायखौबो नुनो मोनगोन आरोना गाबोन नायबानो जाबाय होमबा गाबोन नङा समफोर 4 थारिख गाबोन समफोर औ गाबोनथ' जों बाजैखौ लायनोसो थांगोन गाबोन लायगोन ओमफ्राय समफोर देलायहोगोन समफोर देलायहोगोन थारमाने बिदानि हाबा नालाय फैनानै थाफैग्रोबाय आं उपाय गैया आं फैया होनदोंमोन खिन्थु आङो 3 थारिखआव गाबोन आं बेलासियाव थांगोन होनदों ओहो बेबायदि जाया ओमफ्राय हिन्जाव गोदानाबो होनबाय थाबाय थांखा होननानै ओमफ्राय दादायाबो फैखा सोलाबा लायनो इदि आरो हाबा थाबा हिन्जाव गोदान लायनांगौ होननानै बुंनायखाय आं फैनाय जाबाय आरो गासिबो नेदां होननानै आरो बेबायदि नङाबा आङो 3 थारिखआवसो फैनोखामोन आरो गाबोन बेलासियावसो होमबा मिन्थिनो मोनखाबाय मेसेन्जाराव हरबानो जाबाय कमेन्टआवबो हरबानो जाबाय सोरनोबा नांगौबा थारमाने नाङि मानसियाबो जेन'बा नाम्बार होबाथाय फन खालामोना ओंखायनो एसे उसुबिदा जायो आरो ओंखायनो मेसेन्जाराव खालाम आरो सोरनोबा नांगौबाथाय कन्टेक्ट खालाम आरामसे मोनगोन आं आरामसे हरगोन नाम्बारखौ आरो मेसेन्जाराव गोजोननाय थाबाय बाय बाय मन्दपआव साजायनाया सुरु जाजेनबाय दासो सोरनिबा हाबायाव नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन आदानाव ना आदा गासिबो डेक'रेसन गासिबो मोनजोबगोन कन्टेक्ट नाम्बार होनानै होगोन आं आदानि लाइट बिबार गासिबो माबायदि नांगौ लकेसना जाहैबाय फुसुगाव आवजारगुरि स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होना होगोन आङो सोरबा बिदि डेक'रेसन खालामनो नांगौबा कन्टेक्ट खालामनो हाबाय नायबानो जाबाय नै केमेरा खेबग्राफ्रा फैजेनबाय गाबोन रेडि लाइट टाइट लानानै फुरा बेबायदि डेक'रेसनखौ नांगौबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय स्क्रिनाव फन नाम्बार लकेसन होनानै होगोन आङो केमेरामेनफ्रा फैबाय सौफैलायबाय हर थासिगोन बिसोर गाबोन फुंनिफ्रायनो फुरा होख्लायसिगोन ओमफ्राय सासे हिन्जाव मोननो रोङै फैदों नै हिन्जावखौथ' मोननो रोंला ना लानो हाला हिन्जावखौ बिबार बरिया साजायदेरबावबायसो बरिया फुरा मोजां जाबाय औ बेफोरनो जोब नोंथाङा डेक'रेसनखौ माबायदि मोनदों नायनानै नेना जाराना आंनोबा बानायफैनोबा आं बानायबावनो माला फैया आं सप्तासे जाबाय
डेक'रेसनानो जाहैबाय लकेसना कुसुगाव अजारगुरि आरो ओमफ्राय आङो स्क्रिनाव होना होगोन लकेसनजों ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बार सोरनोबा बेबायदि डेक'रेसन खालामनो नांगौबा हाबा हुखाफ्राव कन्टेक्ट खालामहरनो हागोन मोजां थिगैनो सोरगिदिं